जमदुवार एबसुआ दिनै खुंगा सेथि आगु रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बे हाबाफारिनिनो फुंबिलिनि समाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया गाहामैनो जोबनानै थांबाय। बैसागुआ मोनसे गोदो गोदाय आजै आजौमोननि जुगनिफ्रायनो फालिबोनाय बर' हारिनि मोनसे एंगारहायै फोरबो। दिनैसिमबो गाननाय जोमनाय, आसार खान्थि, जानाय लोंनाय, राव हारिमुजों बुंफबनाय बर' हारिनि फोरबो रंजालि बैसागुखौ फालिगासिनो। थिग बेबायदिनो दिनैबो जमदुवार एबसुनि बानजायनायाव दिनै बसगाव हाथाइसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै आगु रंजालि बैसागु फालिथाय खुंदों। बिनिनो फुंबिलिनि समनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनानै जमदुवार एबसुनि आफादगिरि बिनन्जय बसुमतारिया मा फोरमायदों, फै जों मिथिना लानि। बड'लेण्ड बुब्लि गासैबो नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम फुंबिलि समनि आरो फैबाय थानाय जे रंजालि बैसागु बिनि मुङाव आङो गिदिरफोरनिसिम जोंनिफ्राय खुलुमहरनाय सिबिनायखौ आङो बे समावहाय बावहरग्रोनाय जाबाय। जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनैनि नैबे 10 एप्रिलनि नैबे अक्ट'खालि जोङो दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोङो गासै मोनथाम हाबाफारि सरजाबनानै जोङो लानो नागिरदों, हाबाफारि लानो नागिरदों। बेयावहाय जोंहा जोंनि जमदुवार दख'रा एबसुनिनो जे गोदान मावख' बे मावख'खौ जोङो दिनै बेखेवनाय जागोन। लोगोसेयै जोङो हाबाफारि बायदियै थांनाय 4 एप्रिलनिफ्राय लानानै दिनैनि नैबे थारिखसिम जोङो हारिमु मावबादा जोङो बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। दा बे हाबाफारिखौ दिनैहाय जोङो हाबाफारिनि गेजेरजों फोजोबनाय जागोन। बेयावहाय माखासे फोरोंगिरि बिथांमोना जोंनि जे लाइमोनफोर दङ, सेंग्रा सिख्ला लाइमोनफोर बिथांमोनखौ मोजांथारैनो बिथांमोना फोरोंनाय जाबाय। दा जाय बिथांमोना फोरोंगिरि बिथांमोननिसिमबो जोंनि जमदुवार दख'रा एबसुनिफ्राय साबायखर जासिनायखौ आङो हरनाय जाबाय। लोगोसेयै हाबाफारि बायदियै जोङो जमदुवार दख'रा एबसु हिसाबै गिबि खेबनि थाखाय खुंगा सेथि आगु रंजालि बैसागु जोङो लानाय जादों। जोंहा गिबि हाबाफारि बायदियै फुंबिलिनि जे आर'ज गाबनाय हाबाफारि, लोगोसेयै आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय आरो गोजोन खौसेथिनि जे फिरफिला बिरहोनाय जोङो बे हाबाफारिखौ फुंबिलिनि समाव जोङो लानाय जाबाय। दा बे समाव गोजोन आरो खौसेथिनि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिनि थाखाय जोङो हांख्रायनानै लाबोदोंमोन। फिरफिलाखौ उरायहोनो थाखाय जोंनिनो ओनसोलनिनो मानिजाथाव मुस्रिमा बबानि बाग्लारि मानगोनां बिथां, लोगोसेयै मुंख्लंफोरनि जे मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय हाबाफारियाव जोंनिनो जमदुवार फरायसालिमानि गोरायुं डक्टर सिबिराम बसुमतारि बिथाङा बाहागो लादों। जोंहा दान्दिसे समनि उनावनो जोंनि गोदान मावख' बे मावख'खौ जोङो अपेनिं खालामगोन। दा बे समावबो जोङो फोथायदों निस्सय जोंनि रायजो राजा, ओनसोलनि रायजो राजा गेदेमा बिथांमोना बाहागो लागोन। लोगोसेयै जोङो 10 रिंगानिफ्राय आगु रंजालि बैसागु जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे समावहाय बेवहाय आलासि हिसाबै दङ जोंनिनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानिजाथाव मुस्रि खनिन्द्र बसुमतारि मानगोनां बिथाङा जोंनि गेजेराव दंफैखायो, बेयाव बाहागो लागोन। आरो जोंनि जे लाइमोनफोर आरो रायजो राजाफोर बिथांमोननि सिगाङाव जोंनि जे हारिमुजों जे हारिया सिनायथि जायो, दा बै माखासे उद्देश्यफोरखौ लानानै, माखासे पारपासखौ लानानै बिथाङा जोंनि सिगाङाव बिबुंथि लाखिगोन। नंखायनो बे समाव गासैबो रायजो राजाफोरखौ मिजिंथिदों बाहागो लागोन आरो जोंनि हाबाफारिया जाफुंसारगोन। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार बिसमुरिनि सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालिया 2023-24 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो। सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालियाव दायो KG 1 निफ्राय क्लास 9 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि आर'ज बिलाइखौ हरगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसा आरो दिथागिरिफोरनि थाखाय जुनिया खाबुफोर दं। खाबुफोरानो जादों बे फरायसालियाव जायफोर गार्जेना सानै गथ'नि मुं थिसनगोन बिसोरनि सासेया मासुलखौ रेहाय मोनगोन। बेनि अनगायैबो हौवासा हिन्जावसानि थाखाय बे फरायसालियाव आलादा हस्टेल आरो इंराजि रायज्लायनाय थाखोनि खाबु दं। बेजों लोगोसेयैनो इंराजि, सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखाय उफ्रायै कचिं होनाय आरो बे फरायसालियाव बिमा रावखौ बिथा खालामनानै बां रावारि सोलोंथाइबो होनाय जायो। नोंथांमोना बे फरायसालियाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 967823
5771 आव नङाब्ला फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।